Fai, Hanspe. Logoफोर मोनफैबाय आरोना जोङो साख्रि नागिरनो फैनाया मोनफैबाय Halo logoफोर welcome back to my YouTube channel. तो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बयखौबो बरायहरलायबाय लोगोफोर तो दिनैहाय मोनसे शर्ट ब्लग लानानै फैलायबाय मा होनो लोगोफोर साख्रि नागिरनो थांलायनोसै आरोना लोगोफोर मा होनो दा बेकार जिबन ना साख्रि गैयाबाबो दा हिनजावबो मोना बालन्दा जाना थागोन ओंखायनो साख्रि नागिरनांगौ बाध्य जानानै फैदों आरोना लोगोफोर तो दायो जों रुफायाव दङ ओमफ्राय बेयाव गारि दोननानै थांगोन आरोना तेजपुराव नागिरहैनो नागिरदों लोगोफोर साख्रिखौ The City of Blood The City of Blood होननायाव आरोना ओमफ्राय जोंजों लोगोसे आरो दंबावो आरोना बेयाव सारियालियाव दङ नेगासिनो जोंखौ दा गारि दोननानै थांफिनगासिनो आरोना तो नायलांबाय थादो लोगोफोर एसे मा होनो बहा इन्टारभिउ जागोन बेखौ दा देखायगोन आरोना ओमफ्राय तेजपुरावथ' पार्कफोर दङ नालाय दा टाइम मोनबा बेरायलाबायगोन आरोना लोगोफोर साइसनो तो नायलांबाय थादो नै लोगोसे जोंना जुमरन ब्लगसाबो दङ साख्रि नांगौ बिथांनोबो हिनजाव लानायनि सम जाबाय गोलाव जाजोबबाय गारिफोरानो तो नायलांबाय था लोगोफोर ओमफ्राय नायनानै मोजां मोनोबा सापर्ट खालाम आरोना लाइक कमेन्ट चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै फै हांसबे लोगोफोर मोनफैबाय आरोना जोङो साख्रि नागिरनो फैनाया मोनफैबाय ओमफ्राय मानसिफोरा बेबायदि भिर जाना दं आरोना जों बेबायदि जागोन होननानै सानाखैमोन ओमफ्राय दा बहुत मानसि दङ दा सोंना नायनोसै र' मा होनदो गाबोन सोंसिगोन ना भिडिअखौ दा जोबलांलांगोन ओमफ्राय लोगोफोरनि ओरै हाबबोबाय आरोना एसे सायाथिं थांसै दसे ओरैबायदि मानसिनि लारि लारि बहुत लंबी लाइन है ए डिस्ट्रिक्ट दंखायो गावबा गाव नै उदालगुरि डिस्ट्रिक्ट आइ मोनसेसो नां न' ओंखायनोथ' सारनाव कल हरनो र' लोगोफोर जब मेलायाबो बिदि जायो आरोना लोगोफोरनिफ्राय आरो दंबावोमोन सानै बिसोर बाहेरायाव थांदो आरोना लाजिदोंनो ओमफ्राय गाइसनो ओमफ्राय नै बिथिंहाय रेजिस्ट्रेसननि थाखाय थानांबाय आरोना लोगोफोर मा होनो दसे गोबाव माने रेजिस्ट्रेसन खालामनायाव लाइनाव थानांबाय आरोना ओमफ्राय नै टकेन नाम्बार ओमफ्राय नैबे ओंखाम जानायनि ओमफ्राय नैबे इन्टारभिउनि आरोना मोननै मोनबाय ओमफ्राय दा जोंना 28 नाम्बार माबा माबि लिरना हरदों ओइ उनथिंजायसो दां ओमफ्राय 28 नाम्बाराव थाङो फै दा जों काउन्टारखौ नागिरदों आरोना काउन्टारथ' नङा बे इन्टारभिउ जागोन जायगाया बेयाव लिरना हरदों आरोना लोगोफोर दा मानसि दं माथो बिथिं नै बिसोर ट्रेनिं लानाय गोजा आरोना लोगोफोर थ' दायो लोगोफोर जोङो एकदम ओंखाम उखैनानै जाफैग्रोबाय आरोना साख्रिया मोनो मोना मिथिला ओमफ्राय नै जानाया जोंना बिराद मोजां मोजां जादों आरोना बोरमा बेदर नै ओमफ्राय आरो बिथिं दङ सानै गोथाव नङा नङा बरिया माबायदि मोनदों दिनै इन्टारभिउ होनानै मा जायो मिथिला आरोना एकदम गाबोन समबार खालिनो एपइन्टमेन्ट होगोन होनना बुंहरदों आरोना ओमफ्राय जों दा मा खालामनो जोंनि सायावसै आरोना बेयो नायलांबाथाय आरोना दसे बेरायहैबावगोन जों जाखांबाय आरोना लोगोफोर दायो मा होनो गय जानोसै गय 10 थाखानि बायखाबाय जोङो लोगोफोर मा होनो ओंखाम जाखांनानै बेरायनो होनदों नालाय दा बेरायनो
एसे मोनागोन बायदि मोनबाय आरोना बेराया सानबाय ओमफ्राय गारि गाखोबाय थायो बिसोर सारियालिसिम थांगासिनो आरोना जोंना माबाया मा होनो साख्रियाथ' जाखासिगोन नालाय जोङो समबारनिफ्राय जयेन जानोसै आरोना गाइस ओमफ्राय नैबे 10 थाखाखौ आङो दान होलांसै दायो जानायनि साख्रि जानायनि दायो बास गाखोना दसे लाबावगोन आरोना ओमफ्राय माबा मोनसे आं खोन्थाबावगोन लोगोफोर नायलांबाव आरो दसेबाव फिसा खोथा मोनसे स्पेसियेल खोथा दं आरोना बासाव गाखोबाय आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ ओरैबायदि जानला मानला जाबाय आरोना स्पेसियेल खोथा खोन्थागोन होननाया ओरैसो आरोना खोनाया मा होनो सेलेक्ट जायासै माने रुपफोरानो ओरैबायदि अबेबा इन्टारभिउ होआसै मोनथाम होदोंमोन आरोना ओमफ्राय मोननैया उनाव खबर फैगोन आरोना ओमफ्राय मोनसेया डाइरेक्ट रिजेक्ट जाबाय आरोना फाइल खोनानाय लोगो लोगो डाइरेक्ट रिजेक्ट जाना होदों मोनसेयाव मा होनगोन दा